Welcome back to my Arun Baglary YouTube channel. Arun jeng mane Arun berai sin arna hojai district Karbi Anglong khachu nalai benikhaino jeng se Karbi Anglong hojai apar keeper jabai tansi arna jeng se beransi arna Karbi Anglong hapnise. So angni logo dong angni fongbai Akas Mahilari mane hagrama Mahilari ni purial brayo hagrama lanina nongre nongan nangale man nonga tane Mahilari nalai Mahilari jene koi Baglary mane Baglary bra busumutari nalai busumutari boro mane boro ya. So guys deng dong da sase fongbai nebe fongbai dongkhayo ar jeng da thangnisoi nongtamone Jwbjasem naibeda be kunu tamane ma moनसे जेनेबा वाटारफल मा मी नायनो थांगोन बेबायदि भिडिअ नङा स' लामाथिं मा मोननो देखायलांबाय थागोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थादो भिडिअ जागाय जानो गोनां मानो होनबा कार्बि आंलं आरो हजै डिस्ट्रिक्ट थिगोन ना बेखायनो स' नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ जोबजासिम माने दा मामाव मा होनो कार्बि आंलं बारबोबाय आरोना एसे 1 किल'मिटारसो गोजान जागोन दा जों थांगोन लेफ्ट साइडथिं थेवबो जों लेफ्ट साइडथिं थांला आरोना राइट साइडथिंनो हालागै गिदिंना फैनोसै आरोना इजा थांसै आरो सिदानो राइट साइडथिंनो गिदिंना फैनोसै ससे लामा थांगोन माने नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नायबाय थादो जोबजासिम guys नै भिडिअखौ माने नायदो आरोना भिउसखौ बोरै नुदो एखे गोथां माने बिराद हेभि आरोना गाइस नायदो नोंथांमोना बोरै नांदो आरो कमेन्टआव नायदो आरोना गाइस बेनो जाबाय कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट आरो बे गामिनि जाबाय मालेसगाव स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थादो भिडिअखौ नायदो बोरै नांदो look is the fantasy of the nature so guys आप लोग देखते रहिए नायदो लोगोफोर बोरै नांदो भिडिअखौ कमेन्टआव जानाय हरदो आरोना माने गाइस कार्बि आंलंआ ओरैबायदि जायगा माने दंफां लाइफां दोनो बिराद खुवनि नुयो आरोना बिराद बिउटिफुल नुयो आरोना गाइस थ' गाइस कार्बि आंलं होनबा बिराद मोजां जायगाया नै एखे हाजोफोरखौ देखायबाय जा नै बिराद मोजांथार माने बेनो जाबाय कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट आरो एजा खेथि फोथारफ्रा जागासिनो दं नै दै जादों आरोना एसे माने गाइस दिनै अखा हादों नालाय बेनिखायनो तापला एसे सिदे आरोना गाइस माने सिदा आरोना आरो नै माने बे हाया माने बिराद मोजां आरोना माइ गायबा माने बिराद माइ जाखायो आरो बै जा बिराद माने इन्दि दं नालाय कार्बि आंलंआव अभाबानो गैया आरो जा नाय आरो गेजेराव पाका लामा थानायजों जोबोद मोजां मोनसे बिउटिफुल नुदों आरोना जायगाखौ आरो इजोंहाय जोबोद मोजां गाइस माने गाइस बेफोरबायदियाव दा टाइमाव फैदों नालाय बिराद मोजां नाङो आरोना माने एखे थान्दा बोरैबा मोनसे न'आव थांनो लुगैयो आरोना गाइस माने गाइस केमेरा क्वालिटिया एसे गाज्रि आरोना
माने मबाइला एसे खम दामि मोजां दामि मबाइलबा बिराद मोजां नुखागौमोन आरोना आरो बिराद लांदां एखेनै ओइ हाजोखौ नुहुरा माने सिंहाजन हाजो दं इबजा दिफु हाजो स' बेखौ नुवा आरोना गोजानखाय आरो नै गाइस नायदो नोंथांमोना भिडिअखौ बोरै नांखो कमेन्टआव जनायदो आरो इजानै लामाया माने इमान स्टेन्डार्डथ' साजायनाय जायाखै थेवबो बिराद मोजां बेस्ट आरोना कार्बि आंलंआव आरोना माने बिराद लाजि आरोना केमेराखौ माने बिराद केमेरायाव नुजानो गियो आरोना लाजि माने भिडिअ आरोना स' गाइस माने जों थांनोसै आरोना भिडिअआ बेसेबांनो जोबनोसै नामा गाइस मा बुङो नोंथांमोना आरो माने एजा लामाया एसे गाज्रि बेनिखायनो भिडिअखौ हमनो थाखाय एसे प्रब्लेम जानो हानाय बेनिखायनो भिडिअखौ बेसेबांनो जोबनोसै नामा लोगोफोर मा बुङो आरो नोंथांमोना जायफ्रा आंनि भिडिअखौ दाहालागै एबा नायाखैब्लाबो मोजाङै नायदो नोंथांमोना आरो चेनेलखौ लाइक भिडिअखौ माने आरोना लाइक शेयार कमेन्ट खालाम दावबारथार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना